चिरां जिल्लानि कयल मयलआव दिनै मेरा रेशम मेरा अभिमान 2.0 नि सिङाव एम्फौ फिसिनाय आरो गोनोखोआरि आदबजों दंफां गायनायनि सायाव सांग्रांथियारि मेल खुंनाय जायो। एरि आबादारिफोरखौ एम्फौ फिसिनायाव बिगियानारि आदबफोरखौ बाहायनायाव थुलुंगा होनो आरो मदद होनो थाखाय MRMA-2.0 नि सांग्रांथियारि हाबाफारिखौ लानाय जादों, जाहाथे आबादारिफोरा गावसोरनि फिसिनाय एम्फौफोरनि देहाखौ जोथोनै लाखिनाय, बेमार होबथानाय आरो बांसिनै फसल दिहुननो हायो। बबेखानि बे सांग्रांथियारि हाबाफारि एबा दिन्थिफुंनायनि थांखिया बिगियानारि आदबजों एरि आबाद मावनायनि सायाव आबादारिफोरनि फोथायनायखौ बांहोनाय आरो बेखौ थांना थानायनि मोनसे अरायथा आरो मुलाम्फा गोनां लामा महरै जौगाहोनाय। बे हाबाफारियाव एम्फौ फिसिनाय समाव आबुङै साखोन-सिखोन लाखिनाय, बिदुं आरो सिदोबथिखौ स्मार्ट राहाजों सामलायनाय, गोग्गो मुगा एम्फौखौ जौगाहोनायनि थाखाय बिसिनानि राहाखौ साबसिन खालामनाय, बेमार आरो एम्फौ-एनलाफोरखौ हमदांनाय, होबथानाय आरो सामलायनाय, फिथोबनि दिहुनथाय आरो गुनखौ बांहोनो थाखाय साबसिन आदब बाहायनाय बायदि आयदानि सायाव सावरायनाय जायो। बे हाबाफारिखौ दैदेनदोंमोन बिटिसिनि स्टेट नडेल अफिसार सुनिल देउरिया आरो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन सेन्ट्रेल सिल्क बर्डनि बिगियानगिरि बि.एन. चौधुरी, जाखांफु आबादारि जसेफ इसवारि, पद्मिनी ब्रह्म, अनजालु बसुमतारी, कयल मयल पिसिडिसिनि मासिगिरि रतन बसुमतारी आरो ओनसोलनि एरि आबादारिफोरा। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जों दिनै कयल मयल बे ओनसोलाव दंफैयो आरो जोंना बे मेरा रेशम मेरा अभिमान बियो 100 दिनिया मोनसे केम्पेनिं सोलिगासिनो दङ आरो बियो जोंनावल' नङा, बियो नेशन वाइड जोंहा भारतबर्षआव जेराव जोंहा बे रेशम बिभागनि जा सेन्ट्रेल सिल्क बर्डनि बानजायनायाव बेयो प्रग्रामा सोलिगासिनो दङ आरो बेयाव माखासे खोथाया बेनो जे अवेरनेस प्रग्राम दंमोन दिनै सांग्रांथि मेल। बे सांग्रांथि मेला जाय बिथांमोना एम्फौ फिसिग्रा बा जाय बिथांमोना बिदै प्रडाक्शन खालामो बा जाय बिथांमोना फिथोब बानायो दा ओमफ्राय जाय बिथांमोना उइभिं दं बा इन्दि सि दायो, बे बिथांमोननि थाखाय स्पेशली बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों आरो सांग्रांथि मेलानो माखासे टेक्निकेल खोथाफोरनि थाखाय माखासे जों सावरायलायनाय जादों जे एम्फौखौथ' जोङो गोदोनिफ्रायनो फिसिगासिनो दं जोंनि मानसिफ्रा, नाथाय माखासे मेथड्स थायो, माखासे साइन्टिफिक टेक्निक्स थायो, बे टेक्निक्सखौ जोङो मोनथिनांगौ गोबां खोथा दङ। दा जायनि थाखाय जोंहा वैज्ञानिक फैदों, बे वैज्ञानिकानो जोंहा सेन्ट्रेल सिल्क बर्डनिफ्राय फैदों आरो बिथाङा जे खोथाखौ जोङो मिथिया बे खोथाफोरखौ जोंनि गेजेराव मिथिहोदों आरो जोङो इयुनाव मावलांनांगौ गोबां दङ। जिहेथु जोंनि बर' आइजोफोरखौ बेनो मोनसे सिनायथि जोङो बोरै बेखौ गोग्गानाय फिल खालामो दिनै आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बा नेशनेल लेभेलाव जों मारै दैदेनलांनो हागोन बा लिड खालामनो हागोन, बेनि थाखाय माखासे प्रसेस, माखासे टेक्निक्स, माखासे मेथड्स बेफोरखौ जोङो सोलोंनांगौ गोबां दं होननानै जोंबो सानो। सोलोंनायनिया मालाबाबो जेबो बैसो थाया। जोङो साननो हागौ गोदोनिफ्रायनो खालामगासिनो दं, जोंना सोलियो, नाथाय जोङो नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव हरनोब्ला जोंहा गोबां खोथा माखासेखौ मिथिनांगौ दङ। गतिके सारमोना फैदों जोंखौ सांग्रांथि मेलनि गेजेरजोंनो आइजो माहारिफोरखौ बा जाय बिथांमोना हासबेन्ड्सबो दङ बिथांमोनाबो जथेस्थ' हेफाजाब होयो होननानै खोन्थादों आरो खेथियक बिथांमोना गावनि हायावनो एम्फौखौ फिसिबाल' जाया, एम्फौनि थाखाय आदार जेखौ जोङो माखासे बिलाइ, माखासे प्लान्टेशन प्रसेस, बे प्रसेसनि बागैबो गोबां खोथा रायलायदों आरो दिनै जथेस्थ' मोजां खोथा खोन्थालांबाय सारमोना आरो इयुनाव जोङो मोजाङै मोजां जयैनो मावलांगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनैनि समाव बेनि बाजारा बेसेबांसो गुवार मार्केटआथ' बहुद दं, पर केजि 400 मोदोमा, फिथोबा मालाबा 800 मालाबा 1000 बेबायदि मार्केटआ सोलियो आरो थावख्रि लुनायखौ जोङो दा बायगासिनो दङ। थावख्रि लुनायाबो लासैनो गोमालांनो हमदों नङा होमबा? दायो जोङो ओरैबायदि हमथानानै दोननांगौ जादों आइजो माहारिफोरखौ। थावख्रि लुनायानो जोंनि सिनायथि, बे ट्रेडिशनेल मेथड्स जेखौ जोङो खुन्दुं बहनो फिथोबनिफ्राय। दायो जोंना आइजोफोर दङ माखासे जाय प्रेक्टिकेलि बेखौ खालामगासिनो दङ आरो इयुन जोलैखौ जोङो सानदों जे जेब्लानो सम मोनो जोङो ट्रेनिं अर्गानाइज खालामनो थाखाय बे थावख्रि लुनायनि। थावख्रिया डिपेन्ड खालामो माब्लाबानि समाव पर केजि 3,500 4,000 माखासे क्वालिटिनि सायावबो डिपेन्ड खालामो आरो अबेबा 3,500 3,000 बेबायदि फानो आरो